गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्ला कुसुगाव इउएन एकाडेमि फरायसालिमाया लानानै फैदों मोजां खौरां। मानोना देग्लाय सोलोंथाइ बोसोर 2024-25 आव कुसुगाव इउएन एकाडेमि फरायसालिमाया देग्लाय बोसोरनि 2024 आव एसएसएलसि एबा मेट्रिक आनजादाव मोजां उथ्रिसार जानाय फरायसा आरो फरायसुलिफोरनिसिम बे इउएन एकाडेमि फरायसालिमायाव दासान्दि गोदानै मुं थिसननाया एबा एडमिशन लानाया सोलिगासिनो दं। लोगोसे बे फरायसालिमायाव गोदानै मुं थिसनफैनाया 50 जौखोन्दो रेहाय होनाय जादों। आबुङै बुंनो थाङोब्ला गोदानै मुं थिसननाया 2500 रांल' लानाय जादों। बे फरायसालिमायाव मोजां रोंगौथि गोनां बिबुंगिरि एबा प्रफेसारफोर दं। बे फरायसालिमायाव माखासे उफ्रा सोलोंथाइ फोरोंनायबो जायो। बे फरायसालिमानिफ्राय मोजां फरायसाफोरा बांसिन जौखोन्दो लाना उथ्रिसार जानानै थाङो। बेखायनो जायफोर गोसो गुदुं फरायसा एबा फरायसानि जोथोनगिरिफोर बे फरायसालिमायाव थाबैनो मुं थिसनफैदो। लोगोसे बे फरायसालिमायाव गोदानै मुं थिसननायनि जोबथा अक्ट'आ बे मे दाननिनो 15 अक्ट'आव जोबगोन होनना मिथिहोदों। बेखायनो जायफोर गोसो गुदुं फरायसा एबा फरायसानि जोथोनगिरि बिथांमोना थाबैनो बे फरायसालिमायाव गोबाव खालामाजासे स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बर 8812014424 एबा 9435483336 आव थाबैनो सुलाद लाना गाव गावनि मुंखौ गोदानै थिसनफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।